Thank you so much आदा नोंसोर फैनायनि थाखाय थारमाने जोंना बे 29 लेयारबागा मोनसे फेमिलि प्रोजेक्टमोन सिन्स 5 years जों बेखौ 2020 आव जोङो स्टार्ट खालामदोंमोन एन्ड डिउ टु लकडाउन्स एन्ड मेनि प्रब्लेम्स फैदों गेजेराव बाट स्टिल जोङो लाइक जों बेकार जायाखै जों बेखौहाय लाइक टाइम टु टाइम जोङो लाइक इनभेस्ट खालामबाय थाबाय एन्ड टुडे वी आर हियर एन्ड वी आर भेरि ग्रेटफुल फर दिस एन्ड थेंक्स फर कामिं एन्ड योर ब्लेसिंग्स आर मिन्स आवर लट लाइक जों पाब्लिकखौल' सानदों आरो कि मानसिफ्रा लाइक बिदि फेसिलिटिसखौ जों क'क्राझाराव मोनथों लाइक क'क्राझार मोनसे जाहैबाय जोंनि मोनसे ग्र'इं सिटि ओमफ्राय जों क'क्राझारखौहाय जों आवगायनो लुबैदों मानि थाखाय बे मोनसे स्मल डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जोंहा उनावहाय बिराद खुसि जागोन मानि थाखाय बे जायगा दं लकेटेड जायो मानि थाखाय जोङो कम्पिटिसन जों खालायाखै जों मानसिफोरनि लाइक जोंनि GDP जोंनि क'क्राझारखौ डेभेलप खालामनो जों बिदि खालामदों एन्ड वी हेभ मर प्रजेक्ट्स इन फिउचार एन्ड वी विल वर्क फर इट ओमफ्राय जोङो आवगायगासिनो दं बे दासो ग्र'इं स्टेज जोंनि more to come and जोङो give up खालाया बे दासो कमिटमेन्ट लादों जोङो ओमफ्राय जों बे कमिटमेन्टखौ जों जोंनि फुरा खालामदों which is called 29 लेयारबाग and मेरला फैबावनाय टाइम दं जों खालायगोन जागोन आदा लाइक जों दासो स्टार्ट खालायदों ओमफ्राय लाइक गासिबो जोङो स्ल'लि जोङो जमेट' अनलाइन बुकिंस गुगल्स इन्स्टाग्राम्स एभ्रिथिं ओमफ्राय नोंसोर जोंनि पेजखौ फल' खालामनो हागोन 29 लेयारबाग ओमफ्राय जमेट' स्विगि नोंसोर अर्डार खालामनो हागोन ओमफ्राय नोंसोर बुक खालामगोन नोंसोर सिटखौ कि नोंसोरो फैगोन बे जायगायाव ओमफ्राय जों बे जोङो फेसिलिटिसखौनो जोङो प्रभाइड खालायगोन जोंना बाय जाहैबाय कि जों एफा दामि लाया जों एफा बाय लाक्जारि खालाया मानसिफ्रा बे एफर्डेबल जाथों ओमफ्राय बिसोर बेहाय इन्जय खालायथों बेनो जोंनि बिराद गिदिर सार्भिस थारमाने जोंना बेहाय बिराद फेसिलिटिस दं ओमफ्राय लाइक फार्स्ट अफ अल जोंना बेहाय 4 स्टेजेस दं मोनसे जाहैबाय रेस्टुरेन्ट ओमफ्राय रेस्टुरेन्टआव जों जाहैबाय अपेन बार अपेन रेस्टुरेन्ट एन्ड सुइमिं पुल्स विथ कटेजेस माने इन दा सेन्स लाइक बाहाय मानसिफ्रा थानो हागोन जिरायनो हागोन रेस्ट खालामनो हागोन सोरबा ट्रेभेल खालामबा बेहाय थानो हागोन एन्ड अल्सो सुइमिं पुल थागोन सामार भेकेसन्स थाखाय लाइक मानसिफ्रा दुगैफैयो एन्ड अल्सो बेहाय जोङो अपेन बार थागोन मानसिफ्रा बेहाय इन्जय खालामनो हागोन बार्थडे पार्टिस एन्ड वेडिंग्स एन्ड अल एन्ड ओरै दै खाथियाव जोंना जाहैबाय plain area which is we can drive ATV bikes थागोन horse riding थागोन and open restaurant also there which is near the river मानसिफ्रा बाहाय फैनानै like in every occasion like Diwali Christmas we will offer many things ओमफ्राय बे जोंनि मोनसे रुल कि जोङो मोजां सार्भिस होगोन जोंनि मानसिफोरखौ कास्टमारफोरखौ ओमफ्राय जों सेटिसफाइ खालामदों बेल' जोंनि एम ओमफ्राय जोंना फेमिलिया बेखौ टारगेट खालामदों कि जों मानसिफोरनि थाखाय जों सानगोन ओमफ्राय जों बेखौल' आवगायगोन थेंक इउ स' माच बेना एड्रेसा जाहैबाय एट गौरां near RSB College, which is like नोंसोर जुदि गौरां ब्रिजखौ बाराबा लेफ्ट टार्न मोनो and it is near RSB College. Just after crossing that, you will find 29 landmark, which is situated near the Gaurang Bridge, and you can come and join us. नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा?
जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।